SMainao Basumatari गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिपिएफ हानजानि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव सोरखार दागोन आरो 3 अक्ट'बराव समायखिरा लागोन बुंनाय बाथ्राया मोगथाङाव जाफुंसारबाय। 3 তারিখ অক্টোবরত বিপিএফ দলৰ চৰকাৰৰ শপথ গ্ৰহণ। নিৰ্বাচন আগতে কি নিৰ্বাচনটো নিয়ম মতে হ'বই আমিতো জিকাটো 100%। मख'नो गोनांदि मैया बेलासे 5 बोसोरनि उनाव क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव हाग्रामा महिलारि बिथाङा आगान होजेनबाय। बिपिएफनि मददगिरि रायजो राजाफोरा बिथांखौ बरनायखौ नुनो मोननाय जादों। पिएमबि सोद्रोमाजों लोगोसे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मैया देरहासार जानाय बिजाथिफोरजों सावरायमेल खुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। मख'नो गोनांदि फैगौ 3 अक्ट'बराव क'क्राझाराव बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिटिसि सोरखार खुंनो समायखिरा लागोन। বিপিএফ দলৰ হৈ পেলাই মই প্ৰথমতে আপোনাৰ সকলোকে মই স্বাগতম জনাইছোঁ। প্ৰিণ্ট মিডিয়া হওক ইলেক্ট্ৰনিক মিডিয়া হওক আৰু আমাৰ বিপিএফ দলৰ যিমান ইলেক্টেড MCLA বা XMLA বা XDM সকলোকে মই স্বাগতম জনাইছোঁ। যিহেতু যোৱাকালি বিপিএফ দলৰ যিটো ৰিজাল্ট সকলোৱে গম পাইছে। যোৱাকালি যিটো বিটিচি নিৰ্বাচনৰ ৰিজাল্ট সেইটো চবেই গম পাইছে যে আমি বিপিএফ দল হিচাপে 28 সিটত আমি বিজয়ী হৈছে। তো আমি আজি বিপিএফ দল হিচাপে ইমাৰ্জেঞ্চি আমি পিএমবি মিটিং আমি বহিছোঁ যে আগন্তুক যিটো চৰকাৰ বনাবলৈ গৈ আছে বিপিএফ দল হিচাপে সেইটো আমি দল হিচাপে কেনেকৈ চৰকাৰ গঠন হোৱাৰ আগত যিখিনি আমাৰ দল হিচাপে কাম কৰিব লগা আছে বা কাক কাক মাতিব লাগে কেনেকৈ আমি লৈ যাম সোয়াৰিং চেৰিমনিলৈকে সেইখিনি এজেণ্ডা লৈ পেলাই আমি আলোচনা কৰিছোঁ। জাষ্ট আপোনালোকক মই কৰি পেলাই শুনাব বিচাৰিছোঁ আমাৰ ভাইচ প্ৰেছিডেণ্ট ডাঙৰীয়াই আমাৰ আজি যিখিনি ৰেজলিউশ্যন লৈছে আমি দল হিচাপে সেইখিনি পিএমবি মিটিঙত সেইখিনি আমাৰ ভাইচ প্ৰেছিডেণ্ট 14 বসুমতাৰী ডাঙৰীয়াই কৰি পেলাই শুনাই দিব। ইয়াৰ পিছত আপোনালোকে যদি কিবা সুধিব লগা আছে ইয়াত মই আছোঁ আপোনালোকৰ কাৰণে মই ৰেডি। যিটো আপোনালোকে যদি কিবা নতুনকৈ জানিব লগা আছে বা সুধিব লগা আছে সেইটো মই ৰেডি আছোঁ। অৰ্থাৎ আজি পিএমবি মিটিঙত যিখিনি আমি ৰেজলিউশ্যন লৈছে সিদ্ধান্ত লৈছে সেইখিনি কথাটো ৰিটেন আমি ফাইনাল ছেমি ফাইনাল একো নাই ভাই। এতিয়া বিপিএফে চৰকাৰ বনাবলৈ গৈ আছে। আজি যদি কোনোবা কংগ্ৰেছ বা কোনোবা UPPL বা কোনোবা বিজেপি বা কোনোবা দলে যদি আমাক সহায় কৰিবলৈ আগবাঢ়ি আহে আমাৰ ক'ব লগা একো নাই। আমি পিএমবিত আলোচনা কৰিব। আপুনিতো দেখি আছে মুঠতে আমাৰ বিপিএফ দলৰ যিটো ইলেকশ্যনৰ সময়ত যিটো প্ৰচাৰ কৰি আহিছোঁ সেইটোৱেই 1 নম্বৰ মাটিৰ পাত্তা। উচ্ছেদৰ কথা কেনেকৈ আহিব? এই মাটিৰ পাত্তা দিয়াৰ পিছত আৰু কিবা উচ্ছেদৰ কথা আহে নেকি? बिटिसि बिसायख'थि जोबनायनि उनावनो दोनखारलायनाय जाथाय सोमजिदों। सानसुमा मोसाहारि आरो रनजिला बसुमतारिया खारखोमा दङ होनना खौरां मोननाय जादों। सानसुमा मोसाहारिबो खारनाय ओमफ्राय आंनाव मोसाहारि दस्रा हिनजावखौ लानानै खारदों बियो। बेहा गथ' सासे दंखायो। बिदिनो सानफ्रामबो गोसथोनायनि दावराव जाबाय थायो बे न'आव। ओमफ्राय आं बुंदोंमोन फन हरो बेयो अफिसाव थायो अफिसाव थानायाव होनो लोगोफोरजों रायलायो होनना बुङो। बे बिजि मोननायखौ सोंहरबा गारथ'बाय आरो लोगोफोरजों उन्दुआनो बियो हारसिं उन्दुयो। बेसेबां जाखो खारनाया ओरैनो? खारनाया बुधबार बेलासियाव खारदों बिसोरो। न'आव ओरैनो माबाफोर जादोंमोन? न'आव दावराव खारखालि जेबो दावराव जायाखै बियो। बिनि अखानायै सिगां आंजों दावराव जाहैदों। बे न'आव थांना अफिसनिफ्राय थांनानै आंजों नांलायहैदों बियो। आंखौ बुनो मानो होनना बुंहैदों बियो। ओमफ्राय होनदों आङो नोंनि दायावसो रायजायो नोंनि आखलावसो बुंजायो नोङो गावनि आखलखौ मिथिया नोङो होनना बुंदों आङो।
बेनि उनाव खारखांनानै बेनाव फन हरनायाव मा बुंहरा बे फन हरना हराखैमोन खारखांनानै आङो बेलासियाव खारखालि बेलासियाव फन हरदोंमोन आङो 20 बा 30 बार जादों आं बेनाव फन बुनो आंनि फनखौ हमाखै बुबावबाय आङो उनाव बुबावनाय ओमफ्राय अफ लादों बे मबाइलखौ ओमफ्राय बिनि लोगोफोरनाव सोंहरबाय आङो बिसोरजों थाफाग्रानाव बेनाव थाफाग्रानाव ओमफ्राय होनबाय बियो ओरैबायदि जों लागोजों रायज्लायोमोनलै होनना बुंबाय नोंसोर लागोनि सोर होनबाय आङो नामा सनजिला बसुमतारी मा गामि ओरैनो बिसिना दै गुदुं ओमफ्राय होनदों आङो बेखौनो लाना थांबाय नोङो नायलाय हिनजावनि नामा सनजिला बसुमतारीनो दै गुदुंनि ओमफ्राय सासे मानसिखौ थिनहरबाय आङो न'आव नायफैनो ओमफ्य होनबाय सासे मानसिया गैया बेखौनो लानानै थांमारदों होनना बुंबाय बिबाजैयाबो खोन्थाबाय फुंनिफ्रायनो ओंखारखानाय हिनजावाबो उसुखुथु गावनि दख'नि सोनानै लाखादों मोजांखौ हरनानै एनि टाइम अनलाइनाव दंखायो बिसोर सानैजों होननानै बुंबाय न'आव बिसिनाव फैयो नै हिनजावनि बिदानि न'आव फैयो रंगुनियाव हाबा जानाय बायदि सानैजों एदावलायो सानैजों ओंख्रि बाहाग ओंखाम बाहाग दोनलायलायो सानैजोंनो नांलायलायनानै मबाइल बुख्रुबलायदों बिसोर दाख्लैबो बिबाजैया नायनो हायैनो बिदानो खोन्थाबायनो बिदाया जेबो होनाखैनो आं इलेकसन बायबासो बुंनो हायो आं दा जेबो बुंनो हाया होनना बुंदोंमोन बिदाया मिथिखानायखा हिनजावफोरनि न'खरनि मानसिफ्रा मा बुंहरो दा रायलायबा जोंनि हिनजावफोरनिथ' मोजां रायलाया बै सासेनिया बे हिनजावफोरनिजोंनो माबानाय बिदानि सिगाङाव होनहरदों गाहा दिनै मोनायाव बिदा रायलायहरदोंमोन रन्जया बेखौ गोसोथोनाया बिनि फिसालाजों हाबा जायैनि सिगां गोसोथोनो गाहा ओमफ्राय होनदों आङो बेजों बार बादा होदोंमोन बेजों हाबा जानाङा आंनो दंखायो मानो बेजों हाबा जादोंमोनलाय होनना बुंदोंमोन गाहा ओमफ्राय दा जाबाय दे मा खालामजानो लुगैयो ओमफ्राय दा बिसोरखौ दा आंथ' फैफिननांगौ हिनजावखौबो लाबोथों फैफिनोबा लाफिनगोन नङा होमबा मिलायगोन नांगौबा आं बिफा जानानै माने फिसा फिसौखौ नायनांगौआ आंनिनोमोन दा फिसाया जोंखौ गोदाव खालामनो थांबाय जोंथ' फिसाखौ नांफिनगौ मा खालामनो जों दा फिसौखौ जों फिसिनांगौखायनो जोङो नांगौ होननानै जोङो नागिरदों मानसिखौ जोंनोथ' नांगौ फैनांगोन जेरैबाबो आरो जोंहा फिसौ दङ फिसौखौ सोर अनसायनो आरो नांथ्राबा जुदि उनाव फैजा होननानै बुङोब्ला जों फिसौनो मोनसे खालामनानै होगोन हा हुखौ आरो मा सम्फथि दं जों फिसौनि नामै खालामना होगोन